लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ जे दिनै आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो आरडि मशन पिक्सार बेनारजों दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौ जायफोरा इउटुबनि गेजेरजों नायनो होननानै नेनानै दंबाय थायोमोन बिथांमोननिसिम मोनसे मोजां खौरां। स' फाइनालि दिनै बिथां पंकज लाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौ आरडि मशन पिक्सार चेनेलाव हगारनानै होबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना जायफोरा बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौ नायाखैमोन एबा नुवाखैमोन बिथांमोना थाबैनो आरडि मशन पिक्सार चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो आरो जायफोर बिथांमोना नायखांनानैबो नायफिननो थाखाय गोसो जानानै दङमोन बिथांमोनाबो बयबो आरडि मशन पिक्सार चेनेलाव थांनानै बे सावथुनखौ नायहैदो लोगोफोर। आरो नोंथांमोनाथ' बे सावथुनखौ नायनानै गोबाङानो मोजां मोनखादों जानांगौ। स' आंबो जोबोर मोजां मोनदों मानो होनोब्ला बियो जोंनि बर' हारिनि जारिमिनजों लोब्बा थानाय मोनसे सावथुन आरो बेयाव जोंनि माखासे जानानै थांनाय बर' हारिनि गेजेराव जानानै थांनाय माखासे जाथायफोरखौ बे सावथुनाव बेरखांनायखौ नुनो मोनदों। स' जेखियानो जाया मानो नोंथांमोना जाय दासिमबो नायाखै थाबैनो थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनो सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना दिनैसो सोरबाफोर चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो।